बेखौहाय हयथ' जोंबो सानदों जे बेखौहाय बे गामिनि रायजो राजाफ्रा हयथ' एसे भुल बुजिदों आरो हयथ' बिथांमोना गिनाय मोनदों। दा बेखौ जों सानदों बियो लासै लासै हयथ' बुजिनायनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों बियो थिग जालांगोन आरो बे जिनिसा जोंनि मोनथिनायावहाय जे जोंबो हयथ' निस्सय आगोलावहाय गिदोंमोन जे बिनिफ्राय माबा मोनसे पलिउसन जागोन, बिनिफ्राय दै रानगोन, बेफोरखौ जोङो गिदोंमोन नंगौबो नामा होननानै। दा खिन्थु लासै लासै जों जे जिनिसखौ मोनथिबाय जे दानि जे मडार्न माबायावहाय टेक्न'लजियावहाय बेवहाय दङ क्रिटिकेल टार्म पावार प्रजेक्ट, सुपार क्रिटिकेल टार्म पावार प्रजेक्ट, आल्ट्रा सुपार क्रिटिकेल टार्म पावार प्रजेक्ट। दा बे सिस्टेम माखासे दङ जे क्रिटिकेल टार्म पावार प्रजेक्ट जे बेवहाय उखुन्दैफ्राबो फिल्टार जानानै ओंखारो आरो जायफोर नोङो वेस्टेज जे मेटेरियेल्सफोर दङ बियो आबार माने मा होनो बेखौ माने रिसाइकेल जायो। दा बेफोरबायदिखौ जों मोनथिजोबनानै दा नुदों जे बेवहाय सुबुंनि खुनु धरननि बेवहाय खथि जानायखौ जोङो नुनो मोनाखै आरोखि। आरो बेजों लोगोसे बेवहाय जे इमप्लयि जेनारेट जागोन, दा बेवहाय गोबाङानो बुंदों, दाखालि जे अनजलि दैमारि बिथाङाबो बुंदों जे अल इन्डिया लेभेलावहाय माने बेसेबांल' 3000सोल' मोनदों। खिन्थु खोथाया बे नङा जे जोङो सालेकाटियावनो जोङो नुदों बेवहाय फ्राय 3000सो डाइरेक्ट इनडाइरेक्ट बेवहाय खामानि मावदों। बेवहाय दङ पार्मानेन्ट जबानो फ्राय 300नि बारा दङ बेवहाय। दा जोंबो मिथिगौ जे बेवहाय 10,000 पार्मानेन्टखौ मोननाय नङा होननानै, खिन्थुब्ला बेवहाय 3,000सोआ बेयाव पार्मानेन्टआ बेखौ मोनगोन, बेखौ जोंबो मिजिंथियो। दा खिन्थु इनडाइरेक्ट होननानै बुङोबा बेवहाय गोबां बिजनेसनि अपरचुनिटिसफ्रा फैगोन। आनिफ्राय बेवहाय केजुवेल लेबारफोर दङ, बे केजुवेल लेबारफ्राबो गोबां बेवहाय खामानि मोनगोन। दा बेखायनो जों आसा खालामदों जे सावरायनायनि गेजेरजों भुल बुजाबुजिखौ कमप्लिट खालामलायनानै आरो जायफोर बेवहाय हा थांगोन बा बेवहाय बारि बागान थांगोन, बेफोरनि खय खथिफोरखौ मा धरननि खालामलायो सरकारा, बेखौहाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों सावरायनानै हयथ' थिग जागोन, आं बेखौ आसा खालामदों आरोखि।